गोबां टिचारफोर दङ रिटायारिं एज जायफोरा रिटायार जाजोबनोसै सिनियर सेकेन्डारिफोराव मावनाय हाई स्कुल एम इ स्कुलाव मावनाय बेफोर फोरोंगिरिफ्रा रिटायारमेन्ट जाजोबनोसै दा बिथांमोनहा बोसोरसे बोसोरनैब्लाबो प्रभिन्सियेलाइज खालामनानै बोसोरसे बोसोरनैब्लाबो साख्रि मावनो मोननायखौ लुबैदों आरो बे मावनो मोननायखौ बिटिआर सरकारनि बे दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनि सायावनो जथेस्थ' आसा दंमोन नाथाय फैयै फैयै जोबनाय लामायाव फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर हानजाया देरहानानै फैगोन जों दासिम रोखायै बुंनो हाया दा प्रमद बर' सारा फैफिनोब्ला मावफैगोन जों बेखौ आसा खालामदों जुदि सोरबाया फैनानै बेखौ ओरैनो दोनफैयोब्ला जोंहा बेवहाय माखासे साननो गोनां बाथ्रा थाबाय बेवहाय जोंनो दिनै अल बिटिआर कअर्डिनेशन कमिटि फर नन प्रभिन्सियेलाइज एलिमेन्टारि हाई स्कुल आरो सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गासै मावथि लोगोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमा बिथांमोननिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय जे जोङो दिनैहाय प्रेस मिट लानो गोनाङा जाहैबाय जे प्रमद बर' सारा जेब्लानिफ्राय बिटिआर सरकार दाजेनदोंमोन बे दिननिफ्राय जोंनो मोनसे खोथा होदोंमोन जे जेसेबांनाखि बिटिआर ओनसोलाव भेन्सार स्कुलफोर दङ कलेजफोर दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै नाथाय दिनै फैयै फैयै नुबाय गेजेराव बिथाङा 10 डिग्री कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामबाय जोङो बेखौबो खोब गोसो गुदुङै बरायनानै लादों फैयै फैयै नै दाखालिसो 16 आरो डिग्री कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथाङा प्रसेस लाबाय बेखौबो जोङो गोसो गोथारै बरायदों मानो होनबा जानांगौ जानायखौ जोंबो लुबैयो दा बेजों लोगोसे जोंहा दुखुआ बे थाबाय जे दिनै जोङो जेसेबांनाखि नाजाबाय थादों रायलायबाय थादों खालामगोन होननानै बुंबाय थादों बिथाङा बेनि गेजेराव दिनै जोंनि सिनियर सेकेन्डारि स्कुल हाई स्कुल आरो एलपि एमइ बे मोनब्रै थोरोबनि स्कुलफोरखौ बिथाङा दिनैसिम प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खोथाखौनो बुंनायखौ जों नुनो मोनाखिसै आरो बेजों लोगोसे बिथाङा दिनै 5 बोसोर जोबहैनोसै इलेक्सना फैबाय आगस्ट जों खोनाबाय थादों आगस्टआवनो कड अफ कन्डाक्ट जागोन दा बे बेलायाव दाख्लि 16 जेरैहाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रसेसआव लादों थाबैनो जोंनिखौबो जुदि बेबादि लाफानो हायोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन आरो जों बेखौनो प्रमद बर' सारखौ खावलायदों मानोना मोनसे समाव जोंनाव ओरैबादि जाबायमोन गोबां टिचारफोरा स्कुलाव थानानै मावनायनि गोसो गैलामोन किन्तु बिटिआर सुक्ति जानायाव 6.3 दफा लाबोनायाव जोंनि टिचार कमिउनिटिया मोनसे अक्सिजेन मोननाय बादि मोनदों जे बे प्रमद बर' सरकार थानाय समावनो जे जोंनि स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जासिगोन जोङो स्कुलफोरखौ नागारनानै थांथ'ला किन्तु दिनै नेबाय 5 बोसोरा जोबफैनोसै बेखिनियावबो जोङो प्रभिन्सियेलाइजनि प्रसेस खालामनायखौ नुवाखिसै दा जोंहा मोनसे दुखुनांथाव बाथ्राबाव जोङो गेजेराव आसाम गभर्नमेन्टखौ दुखु मोननानै बा बिटिआर गभर्नमेन्टखौ दुखु मोननानै आन्दलनबो खालामदों जे जोंनि स्कुलफोरनि सायाव माबा मोनसे बेबस्था खालामो नामा होननानै दा जोंहा साननाया बेसो टिचार कमिउनिटिखौ आन्दलनाव ओंखारहोबाय थानानै माबादि समाज दानो नागिरदों जोंनि दैदेनगिरिफोरा जोंहा टिचारफोरनिफ्राय सोंनाया बेसो जादों जे जोङो स्कुलाव थानानै गथ'फोर फोरोंनांगौ ना जोंनि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय जोङो आन्दलनाव ओंखारनांगौ जिहेतु फैबाय थानाय दिनाव बेबादि जाया जों बेखौ हास्थायदों दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जों प्रमद बर' सारखौ गोसो गुदुङै बिनम्रता भाबै खावलायहरदों जे 15 आगस्टनि सिगां जेरैखि जाया नैबे 16 डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइजनि आवथायाव लाबोनायनि खामानि मावदों जोंखौबो जेसेबां थालांदों सिनियर सेकेन्डारि हाई स्कुल एलपि स्कुल आरो एमइ स्कुल बेफोरखौ गासैखौबो लानानै मोनसे प्रभिन्सियेलाइजनि प्रसेसआव लाबोनांगौ जों बेनि थाखाय जोङो नैबे कअर्डिनेशन कमिटिनि जानानै प्रमद बर' सारखौ गुरै खावलायहरबाय गोबां टिचारफोर दङ रिटायारिं एज जायफोरा रिटायार जाजोबनोसै सिनियर सेकेन्डारिफोराव मावनाय हाई स्कुल एमइ स्कुलाव मावनाय बेफोर फोरोंगिरिफ्रा रिटायारमेन्ट जाजोबनोसै दा बिथांमोनहा बोसोरसे बोसोरनैब्लाबो प्रभिन्सियेलाइज खालामनानै बोसोरसे बोसोरनैब्लाबो साख्रि मावनो मोननायखौ लुबैदों आरो बे मावनो मोननायखौ बिटिआर सरकारनि बे दानि सोलिफुबाय थानाय बिटिआर सरकारनि सायावनो जथेस्थ' आसा दंमोन नाथाय फैयै फैयै जोबनाय लामायाव फैबाय
फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर हानजाया देरहानानै फैगोन जों दासिम रोखायै बुंनो हाया। दा प्रमद बर' सारा फैफिनोब्ला मावफैगोन जों बेखौ आसा खालामदों। जुदि सोरबाया फैनानै बेखौ ओरैनो दोनफैयोब्ला जोंहा बावहाय माखासे साननो गोनां बाथ्रा थाबाय। आरो बेखायनो जोङो सम एसे दंबावो, जिखिनि सम दं बेखिनि समाव जोंनि नैबे स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ जोङो लुबैदों। प्रमद बर' सारनि खाथियाव जों बेखौ आर'ज गाबहरदों। जुदि बिथाङा जोंनि आर'ज गाबनायखौ जोंनि लुबैनायखौ सुफुंनो हायाबा जोंनि टिचारफोरा फैबाय थानाय इलेक्सनाव माबा मोनसे लामा लानो गोनां जागोन, बेबादि बुंसोलायनाया जोंनि टिचारफोरनि गेजेराव सोलिदों। दा जोङो मोनसे आफादनि नेतृत्व होनानै बा आफादखौ दैदेननानै जे जोंनि टिचारफोरखौ बुजायबाय थानो हानांगौ, हमथाबाय थानो हानांगौआ गोरलै बाथ्रा जानाय नङा। मानो होनबा गोबां मानसिफोरा गोबां माबाजों मेलेमजों सानो, गोबां मानसिफोरनि गोसो गोबां साननाय हनाय बे थायो। ओंखायनो जोङो जाहाथे जों जेरै दं गथायैनो थानानै जे जोंनि खामानिखौ मावना होयो आरो जोंबो सरकारा जोंनिफ्राय जे लुबैदों बेखौ जों जुदि अननायखौ होफिननो हायो, बेबादिखौ जोङो सरकारनि खाथियाव गुरैयै खावलायनाय थाबाय।